नोंथाङा बर' इनसाइट निउज नायगासिनो दं। दिनैनि गाहाय खौरांफोरा जाबाय आसाम दैबानानि जाहोनाव थैनायनि अनजिमाया बांनाय, सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारनाय, कमनवेल्थ गेम्सआव भारतनि गिबि मेडेल, प्रमोद बर'आ नखर बिफाननि बोसोनगिरि आफादाव गाहाय बिफाव मोननाय आरो गोबां गुबुन गुबुन खौरांफोर। बेनिखायनो फै जों जेबो गोबाव खालामाजासे दिनैनि गिबि गिदिर खौरांफोरखौ जागायदिनि। गिबि खौराङावनो दङ दैबानाजों थैनायनि अनजिमाया 62 जाबाय। 3,45,000निबो बांसिन सुबुंफोरा दासिम गोहोम गोग्लैबाय। आसामाव दैबानानि गोहोमा दासिमबो गोबां जिल्लाफोराव दं। गोदान खौरां मोननाय बादिब्ला दैबानाजों थैनाय सुबुंफोरनि अनजिमाया 62 सिम सौहैबाय। हादोरसायारि गोबां जायगाफोराव दैया लासै लासै जोबलांनो हमदों, नाथाय रोजा रोजा नखरफोरा दासिमबो रिलिफ केम्प आरो रैखाथि गोनां जायगाफोराव थानो गोनां जादों। चिफ मिनिस्टार हिमन्त बिस्व शर्माया दैबानाजों साग्लोबजानाय ओनसोलफोरखौ नायगिदिंहैयो आरो मावख'गिरिफोरखौ रिलिफ आरो रिहेबिलिटेसन खामानिखौ गोख्रै खालामनो बिथोन होयो। सोरखारा खहा जानांनाय नखरफोरनो गासैबो रोखोमनि हेफाजाब होगोन होननानै खोथा होदों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि बादिब्ला 3,45,000निबो बांसिन सुबुंफोरा दासिमबो दैबानाजों गोहोम गोग्लैगासिनो दं। गोबां गामिफोर आरो लामा, दालां आरो आबादफोरा जोबोद खहा जानांबाय। एनडीआरएफ, एसडीआरएफ, रौनिया हानजा आरो जायगानि बिबानगिरिफोरा जयै रैखाथि होनाय हाबाफारिफोर सोलिगासिनो दं। रिलिफ केम्पफोराव जाग्रा आदार, लोंनाय दै आरो गुबुन गुबुन गोनां मुवा बेसादफोरनि राहा खालामनाय जादों। दासान्दि सरकार आरो खुंथायआ आसामाव दैबानानि थासारिखौ नोजोर होगासिनो दं। जों नोंथांनो मोनफ्रोमबो मावख'आरि आपडेटफोरखौ लाबोबाय थागोन। आसाम, BTR आरो हादोरनिफ्राय बेफोरबादि फोथायथाव खौरांनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। नैथि खौराङावनो दङ गिबि मन्थ्रिया आखारसु थान्दै हानजाजों कच राजबंशी हारिनि जेंनाफोरनि सायाव सावरायदों। 25 जुलाइखालि चिफ मिनिस्टार हिमन्त बिस्व शर्माया लक सेवा भवन अल कच राजबंशी फरायसा आफाद आखारसुनि मोनसे थान्दै हानजाखौ लोगो हमदोंमोन। बे मेलाव आसामनि मन्थ्रि आश्विनी रय सरकार, MLA जीवेश रय, धर्मेश्वर रय आरो रूपम चन्द्र रयआबो नुजाथिदोंमोन। बिथांमोननि अनगायैबो BTCनि मावफुं सोद्रोमा करमेश्वर रय आरो कमतापुर गाव खुंथाय गौथुमनि मासिगिरिनि हितेश्वर बर्मनआबो बे मेलाव बाहागो लादोंमोन। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला बे मेलनि गुबै थांखियानो जाबाय कच राजबंशी हारिनि जौगाखां आरो इयुननि सायाव गुवारै सावरायनाय। बे जथुम्मायाव समाजारि आरो रांखान्थियारि जौगानाय, लाइमोनफोरनि खाबुनि थाखाय आरो गुबुन जौगाथायनि बिथिंफोरनि सायाव सावरायनाय जायो। आखारसुनि थान्दैफोराबो हारिजों सोमोन्दो थानाय गोबां गोनां आयदाफोरखौ सोरखारनि सिगाङाव दिखांदोंमोन आरो बेफोरखौ सुस्रांनायनि थाखाय दाबि खालामदोंमोन। दासान्दि बे जथुम्माखौ कच राजबंशी हारिनि जेंनाफोरनि सायाव मोनसे गोनांथार आगान महरै नायनाय जादों। दा जों नायनांगोन सावरायनायनि उनाव सोरखारा बबे बिथांखिखौ मावफुङो। थामथि खौराङावनो दङ नीट UG दान्थे-बिदान्थेनि गेजेरावनो मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ बिबान एंगारबाय। नीट UG 2022नि पेपार लिक आरो हादर नाङैनो सोलिबाय थानाय फरायसाफोरनि हेंथा सोमावसारनायनि सायाव सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेनि गेजेरावनो मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ सनिबारखालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनो गावनि बिबान एंगारनायखौ गथायबाय। थांनाय गोबां दाननिफ्रायनो फरायसा, बिमा-बिफा आरो गुबुन गुबुन फरायसा आफादफोरा आनजाद खाथियाव गोरोन्थि आरो बिबान लानायनि दाबि खालामबोगासिनो दं। बे आयदाखौ लानानै जन्तर मन्तरजों लोगोसे हादरनि गोबां जायगाफोराव हेंथा सोमावसारदोंमोन आरो सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांबाय थादोंमोन। गावनि बिबान एंगारनाय धर्मेन्द्र प्रधानआ हादरनि लाइमोनफोरनो लाइजाम लिरदों दि बिथाङा 4 जिथाइनिबो बांसिन सम सोलोंथाइ आरो फरायसाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावबोदों। बिथाङा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ साबायखर बावनानै बुङो दि बिथाङा हादोरखौ सिबिनो खाबु मोनदों, जायनि थाखाय बिथाङा अरायबो साबायखर बावगोन। धर्मेन्द्र बिथाङा बुंबावो दि नीट UG 2022आ अनियमितता सोराङाव फैनायनि उनाव सरकारा थाबैनो राहा लादोंमोन। बे केसखौ नायबिजिरनो थाखाय CBIनो गथायदोंमोन। आनजादखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन आरो फिन खुंफुंफिननो थिरांथा लानाय जादोंमोन। इयुननि आनजादफोरखौ कम्पिउटारजों बिथा खालामनाय CBT मडआव खुंफुंनो राहा लानाय जादोंमोन। बिथाङा गावनि बिबान एंगारनायाव बेखौबो बुंथियो दि जन्तर मन्तराव सोलिबाय थानाय सोमावसारनाय आरो हादोरनाङैनो बांबोनाय दुंहाव थासारिखौ नोजोर होनानै बिथाङा बिबान एंगारो आरो थिरांथा लायो जाहाथे जेराव रावबो समाज बेरेखा एबा हादोर बेरेखा सुबुंफोरा फरायसा सोमावसारनायखौ गाज्रियै बाहागो लानो हाया। दासान्दि
धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारनायनि सोमोन्दोनि राजखान्थि आरो सोलोंथाइ खान्थियाव मोनसे गोदान सावरायनाय सोमजिहोदों। बे आयदाफोरजों सोमोन्दो गोनां मोनफ्रोमबो गाहाय आपडेटनि थाखाय बर' इनसाइटखौ सोमोन्दो लाखिनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। ब्रैथि खौराङाव दङ धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारनायनि उनाव प्रहलाद जशिया हादोरनि गोदान सोलोंथाइ मन्थ्रि बिबान नाजावबाय। नीट इउजि 2022 पेपार लिक दान्थे बिदान्थेनि गेजेरावनो हादोरारि द्रौपदी मुर्मुआ मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारनायखौ गनायना लादों। बेनि उनावनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि बोसोनाव बिजेपिनि गागि दैदेनगिरि आरो मिरु मन्थ्रि प्रहलाद जशिखौ गोदान सोलोंथाइ मन्थ्रि महरै थिसननाय जादों। दा बिथाङा सोलोंथाइ बिफाननि बिबान लागोन। गावनि बिबान एंगारनायाव धर्मेन्द्र प्रधानआ बुङो दि बिथाङा फरायसाफोरनि इयुन आरो हादोरनाङैनो सोलिबाय थानाय सोमावसारनायखौ नोजोर होनानै बे थिरांथाखौ लानाय जादों। बिथाङा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ साबायखर बावहरो आरो बुङो दि बिथाङा हादोरखौ साबसिनै खाबु मोनदों आरो सोलोंथाइ फोसाबनायनि थाखाय अरायबो नांथाबनानै थागोन। दा गावनि गोदान बिबानजों प्रहलाद जशिनि देरसिन जेंनाया जागोन नीट इउजि 2022 पेपार लिक केसनि थार नायबिजिरनायखौ थि खालामनाय, आनजाद खान्थियाव गोरोन्थि बांहोनाय आरो फरायसाफोरनि फोथायनायखौ गोदानै दाफिननाय। बेनिखायनो दासान्दि हादोरा सोलोंथाइ मन्थ्रि मोनबाय। दा बयबो नायगोन दि सोलोंथाइ बिफाना फरायसाफोरनि जेंनाफोरखौ सुफुंनो आरो आनजाद खान्थिखौ जौगाहोनो थाखाय मा गिदिर राहा लायो। बेफोरबादि आरो फोथायजाथाव खौरांनि थाखाय बर' इनसाइटखौ सोमोन्दो लाखि। बाथि खौराङाव दङ पाकिस्ताननि SBN नेटवर्कनि केसआव आसाम STFनि गिदिर खामानि, 3 हमजादों। आसाम स्पेसियेल टास्क फर्स एबा STFआ हादोरसानि धुबुरी, चिरां आरो बरपेटा जिल्लाफोराव मोनसे समावनो अपारेशन खालामदोंमोन आरो 3 सुबुंखौ खानो हादोंमोन। पाकिस्ताननि SBN नेटवर्कजों सोमोन्दो थानाय मोनसे केसनि नायबिजिरनायाव बे खामानिखौ लानाय जादोंमोन। STFआ फोरमायनाय बादिब्ला हमजानाय 3 दायनिगिरिफोरखौ सोंनाय फिननाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। नायबिजिरग्रा एजेन्सिफोरा बेखौ मिथिनो नाजागासिनो दं दि बे नेटवर्कजों बिसोरनि मा सोमोन्दो दं आरो बिसोरो मोनसे गिदिर मदुलनि बाहागो नंगौ नामा। हमनो हानाय सुबुंफोरनि मुङा जाबाय धुबुरी जिल्लानि बेपारिपारानि थागिबि आक्रामुल इस्लाम 22 बोसोर, चिरां जिल्लानि फानबारिनि आमिनुर रहमान 22 बोसोर आरो बरपेटा जिल्लानि कलकासियानि दबनदियानि आब्दुल हुसेन 54 बोसोर। दासान्दि बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। प्रमद बर'खौ नखर मन्थ्रिनि बोसोनगिरि आफादाव थिसननाय जादों। भारत सरकारा गुबुन गुबुन मिरु मन्थ्रिफोरनि बोसोनगिरि कमिटिफोराव 7 रायजो सभानि MP फोरखौ मुं थिसनदों। बिसोरनि गेजेराव बड'लेण्डनि रायजो सभानि संसद प्रमद बर'खौ नखर बिफाननि कनसाल्टेटिभ कमिटिनि सोद्रोमा महरै थिसननाय जादों। बे थिसनथायखौ 29 जुन 2026 आव पार्लियामेन्टारि एफेयार्स मिनिस्ट्रिया फोसावनाय मोनसे मावख'आरि फोसावथायनि गेजेरजों खालामनाय जादोंमोन। बे कमिटियाव MP फोरा सम सम मिरु नखर मन्थ्रि आरो बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे लोगो हमनानै इसिङारि रैखाथि, आयेन आरो आब्रुथि, सिमा रैखाथि, पुलिस फोसाबनाय, नोगोरारि रैखाथि आरो हादोरारि गोनांथि गोनां गुबुन गुबुन आयदाफोरनि सायाव गाव गावनि सुबुरुन आरो सानस्रिफोरखौ फोरमायथिनो हायो। प्रमद बर'नि अनगायैबो बिश्वजित सिन्हाखौ मोब्लिब मन्थ्रि बिफानाव, रामराव वाडकुटेखौ सिभिल एभिएशन बिफानाव, डक्टर सन्ट्रिफ मिश्राखौ बायजोआरि बिफानाव आरो LK सुधीसखौ मिनिस्ट्रि अफ लन्ड जास्टिसनि बोसोनगिरि कमिटियाव थिसननाय जादों। प्रमद बर'आ बे गोनांथार नखर बिफाननि कमिटियाव जयेन जानायखौ बड'लेण्ड आरो आसामनि थाखाय मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय होननानै नुनो मोननाय जादों। बे ओनसोलनि जौगानाय, रैखाथि आरो सुबुं अनसाय आयदाफोरखौ मिरु सरकारनि सिगाङाव गोख्रोङै फोरमायनो खाबु होगोन। गनायथि मोननायनि उनाव CJPआ जन्तर मन्तर सोमावसारनायखौ फोजोबबाय। दिल्लीनि जन्तर मन्तराव 49 सानसोनिफ्राय सोलिबोनाय CJP सोमावसारनाय सनिबारखालि मावख'आरि महरै जोबनानै थांबाय। मिरु सरकारजों खेबथाम सावरायनायनि उनाव बे थिरांथाखौ लानाय जादों। सोमावसारनायनि गुबै दाबिफोरा जाबाय मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारनाय, सोमावसारगिरिफोरनि बेरेखा केसफोरखौ बोखारनाय, आनजाद खान्थिफोरखौ फोसाबनाय, खहा जानांनाय नखरफोरनो खहा सुफुंनाय, सोरखारा गाहाय दाबिफोरखौ गनायना लानायनि उनाव आरो सोलोंथाइ मन्थ्रिया बिबान एंगारनायनि उनाव CJPआ सोमावसारनायखौ बोखारनायनि बाथ्रा फोसावो। CJP दैदेनगिरिफोरा बुङो दि बिथांमोनहा मोजां साननायखौ बिथा खालामनानै सोमावसारनायखौ फोजोबगासिनो दं आरो सरकारा गासै समायखिराफोरखौ थि समाव मावफुंगोन होनना मिजिंथिदों। बिथांमोनहा हादोरनाङैनो सोमावसारगिरिफोरखौ गोजोनै गाव गावनि न'आव थांफिननो खावलायहरो। 8थि खौराङावनो दङ इ-रिक्सा सालायग्रा जन्डु कुमारआ कमनवेल्थ मेडेल देरहागिरि जानानै जारिमिन सोरजिदों।
कमनवेल्थ गेम्सआव 2026निफ्राय भारतनि थाखाय मोजां खौरां दं। बिहारनि जादु कुमारआ साबसिन दिन्थिफुंनायजों बे गेम्सआव भारतनि गिबि मेडेल देरहाना जारिमिन सोरजिदों। जादु कुमार जाफुंसारनाया बेनिख्रुइ जुनिया मानोना बावैसो सिगांसिम बिथाङा गावनि नखरखौ हेफाजाब होनो थाखाय ई-रिक्शा सालायोमोन। रांखान्थियारि जेंनानि गेजेरावबो बिथाङा गावनि गेलेनायखौ माब्लाबाबो नागाराखैमोन आरो गोब्राब खामानि मावबाय थादोंमोन। कमनवेल्थ गेम्सआव बिथाङा जोबोद मोजाङै दिन्थिफुंनानै भारतनि सेथि मेडेल देरहादोंमोन आरो गासै हादोरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। बिथांनि दिन्थिफुंनायखौ गेलेमु मुगाव जुजिनाय, खस्थ' खालामनाय आरो फोथायथिनि मोनसे बिदिन्थि महरै नायनाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे गोबां गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा आरो गेलेमु अनसायगिरि बिथांमोनहा बे जारिमिनारि जाफुंसारनायनि थाखाय जादु कुमारखौ साबायखर बावदों आरो बिथांनि गोजों इयुननि थाखाय हामलायथि बावहरो। गोबां गोदान आरो थुलुंगाखांनाय खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइट निउसखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दिनैनि फुंबिलिनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।